दा फैयै जोङो नै वार्स लेक नायनो मोनफैलायबाय मोनसे जायगायाव दा गासिबो जोंनि ग्रुपआ ओंखारजोब्बाय दा एन्ट्रि जाखि जों बाहेराव लामायाव दङ गारिखौ पार्किं खालामनानै फैबाय दा नै सार स्टुडेन्ट मोना गासिबो थांगासिनो वार्स लेकआव एन्ट्रि जानो वार्स लेक नायगोन गासिबो औ वार्स लेक नायनोसै ना औ टिकेट लागोन इनिया खम जानो हागौ एसे फिसा दा जोङो टिकेट लायनो थांगासिनो माखासे सारमोना लाइनाव थाहैखाबाय खोमा नै स्टुडेन्टफोरा गासिबो मोनफैजोब्बाय बयसफोरा मोनफैग्रा दङ नै टिकेटआ लासिगोन वार्स लेक टिकेट लागनो नागिरदों बेसेनो स्टुडेन्टआलाय 940 जिखुनु जा दे टिकेटआ लाबाय नै टिकेट लाबाय दा एन्ट्रि जासिगोन नै मोनगोन गासिबो फ्रियाव साइड हाबजोब्बाय बे जोंनि स्टुडेन्टफ्रा नै वार्स लेकआव फाइनेलि फैबाय औ नाव जावगोन नै नाव जावगोन ना बोलोग्रा सेंग्राखौ बासिना लाखा पेडेल गालांगौ ना गासिबो बेसे वार्स लेक नायग्रा नै जा मेदामाबो सफैबाय दे फै गासिबो नाव जावगोन ना दे पेडेल गानो हाग्राखौ लाखादो मेदाम जिसिखौ सोरबा लाफादो सफैबाय नै फाइनेलि वार्स लेक नैबेयावनो प्रग्रामा जागोन आइ टिम मोसानायनि प्रिपारेसन जागासिनो नै थांना फैदो सारदेसो नोंसोरो नै गासिबो सहैजोबथारबाय आंसो लास्ट भिडिअग्राफार गोजासो माथो जोंना बेयाव ना थिगानो दे लोगोफोरा नै भिडिअग्राफारा बेबो भिडिअग्राफार फेस्टिभेल चेरि ब्लसम नैबेयावनो रेडि खालामगासिनो बिबारा जोबोद समायनानै ओरै थांजोबथारबाय नै मेदाम मोनाबो सहैबाय
बाहेरनिफ्राय जोबोर फैयो बेरायनो फट'शुट सोलिगासिनो नै बाहेरनियाबो गथ'फोरा स्टुडेन्टफ्रा इन्जय खालामदों बट सालायदों फाइनालि वर्ल्ड्स लेक बटिं खालामनो टिकेट लाबाय नै आंजों लोगोआव साथाम दंखायो गाखोग्राफोरा फाल कन्डिसन दङ गानदो लाइफ जेकेट गाननांगोन ना मोजां गानखा जोंहा बडिं पार्टनारा नै मोखाङाबो दामफ्ला खाथार ससमाखौ लासै लाबानो जायोमोन ना पार्टनारा आंना बडिंआ नै Hey, take care. So finally, World's Lake आव नै boarding खालामगासिनो जोङो फट'शुट सोलिगासिनो जोंहा ग्रुपआ पस्ट होब्रा बाहाय ओरैहै औ बेबायदि ने दे सानैबो हो मोजां दे आं फट' होगोन दे रेडि थिं नायबो जाबाय दे स्पिड मोनलायलाय आङो रंजाखादों जोंना नै बटिं सालायग्राफ्रा बिराद स्ट्रंखा बोलोगोरा दंखायो बिथा दै गाना हो जोंखौ नुनानैसो बिसोरो गोदान जयेन जादों ओइ स्टारिंआ नाय माथो खालामनांगौ So finally जोङो बट जावखांबाय ओंखारनोसै दायो फाइनालि जों दा वर्ल्ड्स लेकखौ नायखांबाय दा ओंखारनोसै गथ'फ्राबो ओंखारबाय खावसे आरो आंजों माखासे दङ नै आवगायाव आरो माखासेया जाय फैबाय थादों जोबोर समायना वर्ल्ड्स लेकआ बटिं खालामबाय फट'शुट लाबाय